Hi guys, welcome my Libika YouTube channel. Dini kati forbani जोङो गाजि बायनो थांनो नागिरदों ओमफ्राय नै आनैबो सफाय हाबाय। आनै आखाय हाय खाम हाय गाजि बायनो थांगोन गाजि बिबायनो थाङो जों गाजि बिबायनो थांसै जोङो काति फोरबोनि नखर काति फोरबोनि खालि खासा सावनानै थांसै जोङो ओमफ्राय नै खालि खासा सावदो आलारि बाथि ini gथ'फोरा बमा गावदो बमा हाय होन कातिनि होन इष्टबा ini गाजि रानग्राया सोना हो नङा जिरायखौ जाना खिथिनि नै हाय दाउन सुमे आयो आइ मा गोजा गाजि बायबाय कातिनि दमायजिबा जाला नाय नै न आमदानि जानो हायो जोङो आमदानि खौ मोनदोंबो थांगानोसै बेलेग नखराव सोदैनो मेन्देरा जा थाबायबाय थादोंनो गाजि जानो नुथारा मानसिफोरखौनो फैलायबाय बेलेग नखरसेयाव जोंहा नैया फिसा फिनल' गासैबो मानसि दंना गैयालै गाजि जानो फैदो जोङो आमदानिखा जों ओंखारबो मानसिफोर नुखाथाराखैनो लाइन जा मासे गाजि मोनगोन जि लास्ट का इसोरो फैलायबाय मोनसे नखरसेयाव मिनुटि नाय इथिं मानसिफोर थिखाना लाबाय थाखायो आरो बेलेग नखरसेयाव मोनफैलायबाय जोंहा नै लोगोफोरा जों माखासेखा बेलेग नखरसेयाव मालाय बिदा फंबाय लोगो जादों जि खारबोखादोंनो तिलुटालानो खारबो ना मा खारबो माइना मना थांखो ना माखो इसोर बागर लांबाय जां रावबो गैया जां जि मालिकानो गैया ओमफ्राय जोंनिफ्राय जोङो खिफिनाय गन्दगल जादों उदै हामा जादों नै बे आंनिया खिफिनानै गद' माफ्ला लालायनानै गथ'फोरथ' बिराद डिस्टार्ब थारलै दासो थांगौबाय र' नखराव आरो चलो गथ'फोर लेट्स गो डेन्जार माखासेखा जों देग्लाय दिग ओंखारखादों पिलु पालो आमदानिखा बोसोराव बे रखम बिबायफोरामोन देग्लायसो बिबायदो देग्लायसो एखम बिबायदो जों न' बमिलानि न'आव हाबफैलायबाय आब'थ' सेरना हाला इसोरखौ नुथाराखैलै साइड जाना होलाय माइ खिथिनि आं फारसेनिफ्राय नै गथ'फ्रा नै लाइन एथिंबो खिथिनो नै इसोर जरासै आरो दादाबो नै आयंआ दि माखासेखा नै आने मा खालामलायनानै गाजि नै जि मोजां समाय होखादो काति फोरबोखौ अमिना आब'लाहा जि मोजां नुखादोलै भगबान नै जों दायो अमिना आब'लावनो हाबफैलायबाय लोगोफोर बयबो नायदो जि समायना नुखादो भगबान मालाय सेल्फि लालायलायबायलै उनि मालायफोरा
टिक्लु टिक्लाफोर थाजोबलाय इथिं गासिबो अके बाय बाय हेल' गाइस जोंहानो गाज्रि बिबायना न'आव मोनफैबाय इटसा मेंबाय आइथिं साइथिं साजोब्बाय नै मोनसाबबाय माहाय लोगोफोरा थांबाय गावबा गाव न'आव दे होमबा लोगोफोर आंनि भिडिअ बेसेबांसै थेंक इउ